खुलुमगा जत त्रिपुरा हास्टेलनि लोगोफोरावनो जों दिनै ओ जायगायाव कक्रमा थुम पान्डाव मालायनानै बागै सिरि पिएसइउ सेन्ट्रेल कमिटि दं दारानि गोसोआव फायदा ओ कक्रमा थुम पान्डाव पिएसइउ सेन्ट्रेल कमिटिनि आथिखाल कमरेड नेताजी देवकुमार जयन्त सेक्रेटारि बया तागिया कमलजीत जौ ओ जायगा फायमानि मेन रिजन अफ नारक साइमानो थांनाय बिसिबुरि जरानमै बा बिसिबा कानावहा बाहायके ओ हापांनि जराबो सिनि तिप्रासा रों सोलोंनाय रावनि जोंजा साल ब्रुं ब्रुंनो बाङै दं जों साइमानो दाबुंनि ओ हापांनि जे स्टुडेन्ट अर्गानाइजेशन एबीवीपी जे बरफ बेलायखिनो तिप्रासा दरदिनि जे बीजेपी नि बीजेपी आईपीपी जे हापां बरफ दिशा थयै कक बरफ इसा सामानि बायनो तारपरे एक तिप्रा श्रेष्ठ तिप्रानि सुगान रमानि बायनो गोबां बरफ रक जिनि तिप्रासा खातुं जालाय हामजालाय दं माने केकबा रियलिटी गुसुजरति तिप्रासा रक बरफ हामजा आबनि खुबि मांकलि दाबो नरनि बिस्कामा साखे नर बुजि मोननाय 30 जून কৈলাসহর नि जे रामकृष्ण महाविद्यालयनि घटना जत साइमानो ओ जागागो जरिमय हालाम बाहायके बिनि वातियो सिजा आउटड्रेस नि बागै आउटड्रेस कानि कलेज बिनि एडमिशन फी विदिन बिनि लास्ट डे विदिन बो जमा रिया के बो एडमिशन से अन गया बो जमा रनानि बागै खायखा एबीवीपी नि सरायदा बो काउन्सिल नांनाय आथिखिनो बुतक खायखा ओ जागा बुतक खाय बरपुरा हॉस्पिटल एडमिट खायखा ओ जरावनो बिनि दल खरसा तंगनि माइकेल हालाम बुनबो आथिखिनो बुतक खायखा अब तो थांका 30 तारिख 15 तारिख 15 सेप्टेम्बर 2022 वीर विक्रम मेमोरियल कॉलेज बीबीएमसी को नर रुजाखाना खरसा चिनि तिब्रासा फरेस्टिफोरा मुगै बाहायके बुनो बुतक खायखा जीबी हॉस्पिटल जाते खायखा जों टीएसयू उन्दै बा एसएफआई कोना उन्दै जों काउन्सिल तंफ्रो बिसमे चिनि काउन्सिल तंफ्रो बा याक्षी बदल हापांग तंफ्रो चिनि काउन्सिल जरा जे कोनो अपोजिशन स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन थाई फ्रीडमली बरक सामु खाय मानो इवेन चिनि तिप्रासा उन्दै वानसा उन्दै कोनो बसनि बिषय चिनि आबहाय डिबेट पलिसि तंग लांबा गुरै बावै दं माने जतन कथलायै कायसा इन्स्टिट्यूशन बरक रोंना बा थाई रोंना बाय दं माने केतबा आबहाय मांगनि ओ दाबुनि जरा नुजागा नाखा जतन से इम्पोर्टेंट बा नांगमानि बायखानि क आबंखा 2 नभेम्बर जे 2022 अमरपुरनि घटना जत साइमान तिप्रा हास्टेलनि ऊपर बाहायके ओ जागा वानसा तिप्रासानि बिषय कायसा दांगा फलांनानै जायतो माने बीजेपी नि स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन एबीवीपी नि बुखाते और साइमानना ओ जागागो एकाडेमी सेक्शन खरसा सेबक खायनाय राजनीतिफोरा मुगै ओ जागा क्लार्क नि सामु खायो ओ जागागो एबीवीपी नि खरथाम बरक थाङै कायसा एप्लिकेशन न जेरस खायनो दि बिषय के राजनीतिफोरा ऑब्वियसली ऑफिशियल सामु साराबा आलका सामु तो बार जेरस खायनिया आपन तो बसाका दुकान निसिमि जेरस खाजे हे बरक ओ जागाव खायनाय तामनि के बरनि सरकार तो बरनि पावर तो खान फुखा के आपन नुगै राजनीतिफोरा न बरक तो गेट गासलायखा लामा गासलायखा आबा हायके बरना ब्लक खायतो को आपन नुगै राजनीतिको गिरि जाखा ओ ताकु राजनीति गिरि जा माने बिसिते खरा लइनबो को कक्तबा रखा जे बोना आदिके कासि दंखा के ओ कॉलेज दिनो ताइबो खरखलै फाइमानि बरनबो गेट गासलायै नरक आरने कुतुंदी अब एडिसिया थाय दादागिरि खादि अब हायके बरनि बिषय कायसा ओ कॉलेजनि शांति परिवेश बर नष्ट थायनानि जायतखा जे बाहायके बर वानसति भाषा नांनानै बर अब जायतखा जे बीजेपी नि स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन एबीवीपी नि खरखा ओ खरखन साबो जे सुमित दासनि जों जे मानमानि इनफरमेशन बो आउट से माने कॉलेज नि बो अलरेडी पास आउट बो जागा थाङै तामनि बागै दादागिरि खायतो ते कायसा के संजय घोष सुब्रत दास बर अलरेडी 5th सेमिस्टार बरक एबीवीपी नि एक्टिविटीज लाथारक तो लाई बरक आले बुलाय लाई आदि अवनि ठीक है वो गठमाना तैनो 3 तारिख तै फैसिंग आलका स्टूडेंट रक थालायखा गेट गासलायखा हायनो हाय वो 3 तारिख न मंडली कयते नेतार थावै ओ कॉलेज बिस्ट्रिक्ट खालायनानै ट्राइ खालायखा फियाखबा जों बेलायखना हामबाय मारा नाय ओ अमरपुर कॉलेज नि जों सुदनाय रावसिनि टीएसयू सेंट्रल कमिटि नि होय बरक ओ जागा कोनो धरনের कम्युनियल भाइलेंस न बरक प्रश्रय रलिया बरक आपना काटिनानै ट्राइ खालायखा आबोते केसा कखा जरा बीजेपी न ताबसुदारति तिप्रासरा हामजागै दंनाय खाय दंनाय नरकनि बागै नंख हर हर थाङै अमरपुरनि जे बाहागो दंनाय जे उ तिप्रासा सुरनाय रावनि नग थाङै थ्रेट माने आबहाय खायमानि आबो किन्तु बेलेन्स जाया आति पर्यन्त से बरक खाय जाखा गुसु जरति वानासो जाखा के जिनि टीएसयू नि खायसिंते जों आबोनो कयमन दंनाय
आबहाय जरा कमिउनियल क्रिएट खालामनानै जायथंनाय बरंबा दाक्ति दाक्ति शास्तिर नाउथ आबहाय शिक्षा प्रतिष्ठान रह एटलिस्ट आबहाय कमिउनियल दाउथ कारण विगत 8 বছর जरा रबई जों टीएससी एसएफआई काउंसिल तमाने सिनि जरा কোনো দিন ফানো খরকসা তিক্রাসা আবহাই जों जरा तलायना नांगौ কোনো দিন ফানো খরকসা তিক্রাসা एडमिशन माउलिया बा কোনো गुबुननि बसनि लोकरावहाय खेब जाखा कलेजआव मा तंगे आबहायके कोनो धरনের नरसन फुनि मानला विगत सिनि काउंसिल एसएफआई टीएससी दंखौ जों आबनो सानानै बुझो जे जिनि टीएससी जिनि नाहारु कायसना जों बाहायके एटलिस्ट जेसे जागाते फानो जिनि पलिटिक्स खायतो एटलिस्ट शिक्षाना तुयै आबनो न लुबैनो जेसुने जिनि टीएससी एसएफआई नि जे स्ट्रंग प्रोटेस्ट सलित माने जरागो ओ जरागो ओ जिनि प्रोटेस्ट दुर्बल खालायनानै बाबिनो बरनि ओ चाइतो सो ओ चाइतो बुनो जों कयनाय जत तिप्रासा बसंखन्डी बा हासनि जत लुकुरो ता बसंना हामजानाय र ता पेचांना हामजानाय र जों जतन बसकावा आबय फेबेदि आबहायके जों एडुकेशनाव जों कमिउनियल কোনো ধরনের ভাইরাস অঙ্গীকারে जों बाहायकेते रों सोलोंना आबय माननाय बाहायके रों सोलोंना तुइ जों बसकावा आबय माननाय आबहाय सम्प्रदाय जे बीजेपी ओ बीजेपी न जों मेजेन्डा बागै एबा खबा आबहाय जों जबा खायना बागै जों फाइनान्स खालाम ताइबो बाहायके क्राक लामाना जों नाय माननाय आबनि बागै जों जतन थानसा खालाय ओ सम्प्रदाय शक्तिनि बिरुद्धे जों जतन फाइट माखानाय जबा माखानाय आबनो जोंनि टीएससी सेन्ट्रेल कमिटिनि माखाते जतनि खानि अयन दं